आं बिसेसकै बादि बे रामपुर आनसलिकखा ओमफ्राय दिनै आङो जोबोद मोजां मोनदों माने जोंनाव बेबायदि हल जानायाव ओमफ्राय जोङो हल गैयि समाव मोनफ्रोमबो सेप्तेम्बर मासाव सिनेमा रिलिज खालामनायाव जोङो रुपनाथ फिल्डआव लाबाय थायोमोन बेवहाय जोबोद माने मानसि जायो दा बेखौ नायोब्ला जोंनि बे एरियायावहाय बेबादि मोनसे बिटिसि सरकारा मिनि सिनेमा हल लुफुंनायाव जोबोद मोजां जादों होननानै आं सानो औ जोंनि बर' सावथुनाथ' जोबोद दावगाबाय बेयो माने बे पर्यायाव माने जोङो नुबाय जोबोद गोजौआव दंसै दा जोंनि बर' सावथुना बेथ' आं सानो गासै बिटिसि हालामावनो जुदि सिनेमा हल जायोबा निस्सय सिनेमा बानायग्राफ्रा जोबोद मोनसे इनकारेज फैगोन ओमफ्राय मोनसे माबायाव प्रडिउसारफ्रा बानायनो गोसो जागोन ओमफ्राय माबायाबो जोंनि आर्टिस्टफ्राबो जोबोद माबागोन आरोखि मा होनो बारायगोन आरोखि आर्टिस्टफ्रा जायनाखि दा जोङो नुबाय माखासे आर्टिस्टफ्रा बिदिनो स्कप मोनाखै जोङो प्रडिउसारफोरनिफ्राय मोनसे सुलुंनिफ्राय जों मिथिनो मोनदों फिल्म दिहुननायाव जेसेबां खरसा जादों बेखौ फैफिना ओमफ्राय माखासे फाइल्स जायो बे बेलायावहाय जा हल थायोबा सिनेमा हल थायोबा मोनसे सिस्टेमेटिक मोनसे शो जायो बेनिखायनो जोङो आसा थियो बे सिनेमा हल दिहुननायनि माबा बेलायावहाय जोबोद मोनसे माबा जादों आरो मोजां जादों जिहेतु बिटिआर सरकारखौ आं दिनैनि दिनाव बाख्नायनो लुबैदों माने जोबोद गोबावथारसै जोंनि बर' माबायावहाय फिल्म माने माबा जायैया ओमफ्राय बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो जोङो जे बर'फोरनि मोनसे फिसा फिसा ओनसोलावबो जे मिनि सिनेमा हल मोनसे गायसनगासिनो दङ आं मिथिनायाव दिनैसिम माने गंबाया अलरेडि कमप्लिटेड जाबाय आरो जाबावगोन मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जोंहा प्रमद बर' सारा बेबायदि लुफुंनायनि बिथांखि लादों बे जुदि बिथांखिया जाफुङोब्ला निस्सय बिथांमोननि जायनाखि मावनो लानाय बे थांखिया जोबोद बाख्नायथाव